हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौ बर'बाय लोगोफोर आंनि भिडिअ'हाय आं दा नै लोगोफोर सिस्टेम प्रग्रामनि थाखाय माने गामियावनो खामानि मावनो थांनो नागिरदों आं दा नै लोगो सानै नायबाय थादों माने दासो फैबाय थादों बिसोरो दाबो मोनफैयाखै आं गोबाव नै बिथाङा बिराद बेस्थ' दा थाबायलांबाय थानोसै जों लोगोफोर नायलांबाय थादों नङा होमबा दिनैनि खामानि मावसाबनायफोरखौनो दानै लोगोफोर जों मोनफैबाय जेराव खामानि मावगोन जायगा ना लोगोफोर प्रग्राम जागोन बेवहाय खिन्थु प्रग्रामा 29 आरोना लोगोफोर डिसेम्बरनि लोगोफोर दायो माने खामानि मावब्ला भिडिअखौ लानोबो मोनाबो जानो हागौ लोगोफोर थेवब्लाबो जि हायो ससेब्लाबो आंजों लोगोसे नायलांफादो लोगोफोर नोंथां मुवाबो नङा होमबा लोगोफोर दे होमबा लोगोफोर नुवाखै बेसे गोलाव ने आदै नायना ला आदै वाला नुवाखै दासो फैदोंनो न'नि मानसिफोरा बेबायदि जायो एसे मानसि लिबला गानो ओइ गांसे हरबिनो दे आदै बोलो हो मोजां मानो एसां बादुला दे जावना हो मोजां मा लोरिदों बिथाव होननाया दैना जोंनिया बिखा लोरिलायबानो जावनानै हायाबो गोराना दे नामार बोलो होआ दे मोजां जावना हो औवा बन्द जानो नागिरदों बोलो हो होमबाबो दे फिसाला नामार जावना हो मोजां गाखोनायनि जागोन दे र' जावनो मोजां ना गुरै माथो बिथिंनो जादों बाहाय गोथौ जावनांगोन टेन हाउसनियानो दा रनाल माबाफोर मोनदांदों ini kalau itu rani nih masih liji nih ada ata kan leda Tokra. Tokra. Manci gakhनाय जागोनलै फिसाला मोजांखा Ay, katılım falan. Şey, pidin ala bir şey. Ay, bro, hadi bak. Nubai, mabai juga kini ten house mau berapa lagu pernah. Boria, ada. Kakak beta kali ni sini, dia boleh gini pun na, sini gini pun gini ya. Hah? Gini kena? Ya. Kerana mudah sih jadi dekat ni. Bertangga sih gini kena tu yarna. Sip. Musuh dah. Weh, umar lagi ni apa hai bapa bapa ha?
गाजामान खालामगोन नुवाखै गाखोबाय थाग्राखाय जोंनो टनि गाखोबाय थाग्राखाय जलफायनो पुरा जलफाय राखेब